खुलुमबाय गुड मर्निं गासिबो सिखारबाय जानांगौ दिनै बुधबार आरो बे बुधबाराव माखासे खौरां दं दिनैनि गिबिसिन खौराङानो जाहैबाय त्रिपुरानिफ्राय त्रिपुरायाव सासे 14 बोसोर बैसोनि गथ' हिनजावसाखौ गावनि असे बिफायानो जिनाहारि खालामदों आरो बे बिफाखौ गावनि असे बिसियानो गावनि हौवाखौ केस होदों। जोबोर मोजां पुलिसफोरा फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया नर्थ त्रिपुरानि लालसेरा गामियाव जादों होननानै फोरमायदों। जोबोर लासिंसिंनि खोथा गावनि बिफायानो गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। ओरैबायदि लासिंसिं मुगैथावना जोबोद दुखुनांथाव जाथाय बियो। गावनि असे फिसाजोखौनो बोरै बिदि खालामखो दा जियानो जादोला। अब्ला जों गुबुन मोनसे खौराङाव फैनोसै। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय पतंजलिनिफ्राय। पतंजलिया बहनबाय कर'ना भाइरासनि मुलि। बे मुलिनि मुङानो जाहैबाय कर'निल। बेखौ बाजाराव मोनसिगोन एबा मार्केटाव मोनसिगोन आरो अनलाइनबो अर्डार खालामनो हागोन। 7 दिननि उनाव बेखौ अनलाइनबो मोनगोन आरो पतंजलि स्ट'रावबो मोननाय जासिगोन आरोना। नाथाय बे मुलिजों 100% सियर नङा बेजों कर'नाया हामथारगोन, बे मोनसे थि नङा। बांसिन हामनायनि चान्स दं आरोना। दा बेनिखायनो बेखौ लन्च खालामना होसिगोन। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बगाजुलि हालामनि रायजो राजा बिथांमोना भुटाननिफ्राय गंगारफोरा दैखौ हगार हरैलाय माइखौ गायनो हायाखै। माने भुटानिसफोरा बान्दोखौ थेनानै दोनदों आरो बे बान्दोखौ बोखारनो थाखाय हाबनो होआखै भुटानिसफोरा। मानोना दा कर'ना भाइरासनि माखासे गिलु बालु जाथाय जागासिनो दं। दा बेनिखायनो बगाजुलि हालामनि रायजो राजा बिथांमोना दाबि खालामदों आसाम सरकारनिसिम। दा मा जायो नायनोसै। बिथांमोना दै मोनाखै, दै मोनैनि थाखायनो बिथांमोना आबाद मावनो हायाखै आरो बे आबाद मावनो हायैखौ लानानै आसाम सरकारनिसिम दाबि खालामदों दैखौ हगारनांगौ होननानै। अब्ला जों दा गुबुन मोनसे खौराङाव फैलायनोसैलाय। गुबुन मोनसे खौराङानो जाहैबाय जरहाटनिफ्राय। जरहाटआव टिएकटि स्टेटनि डक्टरखौ साहा बागानाव खामानि मावग्रा सुबुंफोरा जमायै लोगो जानानै बुथारदों। दा बेनिनो पुलिसफोरा 21 साहा बागानाव मावग्रा सुबुंफोरखौ एरेस्ट खालामनाय जाबाय। जोबोद दुखुनांथाव जाथाय। माने साहा बागानाव सासे डक्टर थायोमोन, बे डक्टरखौ साहा बागानाव मावग्रा सुबुंफोरानो बुथारदों। जोबोर गिलु बालुयै बुथारदों। नोंथांमोन दिनैनि खौराङा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेलनि आइकनखौबो सेरनानै गालां। अब्लासो आंनि गोदान भिडिअफ्रा नोंथांमोननिसिम थाबैनो नटिफिकेसनाव सहैगोन। बाय बाय। दाहाय बेलासियाव आरो मोनसे भिडिअ फैगासिनो दं। बेलासिनि रादाब नोंथांमोना नायनो दाबाव। बाय बाय।